खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 कार्तिक 1431 मायथाइ एबा 23 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि राङारि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय गोनांथार थिरांथाफोर लानांगोन। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ गोदै जागोन। गोबाव समनि उनाव नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। गुबुन हादोराव फरायनो गोसो जानाय फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। न'नि आबहावाया रंजाथाव जागोन। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। साख्रि एबा फालांगियाव दावगानायनि गोबां खाबुफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा दाहारनिफ्राय रैखा मोननो हागौ। न'आव आलासिफोर फैनायजों लोगोसे खुसि फैगोन। सम्पथि बायनाया जाथावना। बबेखानि सिनाय मोनै गिनाया गोसोखौ दुखु होनो हागौ। नखरजों दावबायनायनि बिथांखि लानाया जाथावना। जुदि नोंथांनाव माबा मोनसे खामानि दं जाय गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै दं, अब्ला बेयो दिनै आबुं जानो हागौ। सोलोंथायारि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। समाजारि थाथाया जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै दावगानायनि गोदान खाबु मोनगोन। मोनसे गोसो बोनो हाथाव सावरायनाय जानो हागौ। साख्रि एबा फालांगियाव मख'जाथाव सोलायनाय फैगोन। बाहागोआरि फालांगियाव गोबां मुलाम्फा जागोन। नखराव हाबानि सोमोन्दै सावरायनाय जानो हागौ। बिमा-बिफानि सावस्रिनि फारसे गोसो हो। राङारि थासारिया दिनै गोजौ गाहाय जानानै थागोन। बेनिखायनो राङारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नोंथांनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै केन्सार साइन गोनां सुबुंफोरा राङारि आयदाफोराव खाफालगोनां जागोन। आयआ बांगोन। मोनसे गोलाव दावबायनाय समाव फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ। बाथ्रा दान्थेलायनाय आरो नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। सहायनो हानाय लाखि। सोलोंथायारि हाबाफोराव जाफुंसार जानो थाखाय गोब्राब नाजा। माखासे सुबुंफोरा गोदान साख्रिनि खाबु मोननो हागौ। न'आव धोरोमारि हाबाफारिफोरा जाथावना। गोनांथार हाबाफोरनि थाखाय दावबायनाया गोनांथार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरा माखासे रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। गोजाम रां थिसननायनिफ्राय मोनफिननाया एसेबां मोजां नङाबो जानो हागौ। गोसोआ जिरायनो हायै जानो हागौ। बाहागिफोरजों मेलेमारि गोरोबलायै जानो हागौ। माखासे थागिबिफोरा न' एबा सम्पथि बायनो थाखाय रां दोनथुमनो सानथांखि लानो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। गावनि जिउ लोगोरिजों गुन गोनां सम हगार। बेयो सोमोन्दोआव मोजां मोननाय आरो रमान्सखौ बांहोगोन। नोंथांनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। कन्या राशिया हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गावनि खामानियाव गोसो हो। गावनि जिउ राहानि थांखिफोराव गोसो हो आरो जाफुंसारनायनि थाखाय गोदान मावखान्थिफोर दिहुन। दिनै नोंथाङा सोलोंथायारि हाबाफोराव मोजां फिथाइ मोननो हागोन। हारसिं सुबुङा सोरनिबा फारसे मोनसे जुनिया सोमोन्दो मोनदांनो हागौ। नोंथांनि थालांनाय हाबाफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा मोनसे गोदान गारि बायनायनि बाथ्रा साननो हायो। फरायसाफोरा गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। तुला राशि। दिनै बाथ्रा दान्थेलायनाय आरो दावराव-दावसिनि जाहोनाव खामानि मावग्रा जायगायाव जेंना जानो हागौ। नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। मोजां साननायफोरखौ गोसोआव लाखि आरो नेगेटिभिटिनिफ्राय गोजानाव था। नखरजों सुटियाव थांनो थाखाय बेयो गाहाम सम।
मोजां सावस्रि आरो फिटनेसनि थाखाय मोनसे पुष्टिगोनां आदार लाखि। दिनै नोंथाङा पेन्डिं पेमेन्टफोर मोननो हागौ। नोंथाङा आयेनारि सम्पथिनि नांलायनायफोराव जाफुंसारगोन। गावनि मोजां मोनलायनाय जिउखौ साबसिन खालामनो नाजा। गावनि जिउ लोगोरिनि गोनांथिफोरनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। वृश्चिक राशि। दिनै गावसोरनि जिउ राहायारि जिउआव आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गासैबो हाबायाव हास्थायनाय फिथाइ मोननो हागोन। सोलोंथायारि हाबाफोराव मख'जाथाव दावगानाय जागोन। नोंथाङा मोजां मोनग्रा सोरबा सुबुङा बेलासियाव नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया सानथांखि लानो हागौ। सिनाय मोनै सुबुंफोरखौ फोथायनो नाङा। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। दिनै नोंनि पार्टनारजों एसे बेले-बेजे जानो हागौ। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा रां दाहार लादोंब्ला दिनै नोंथाङा बेखौ सुख'नांगौ जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि। दिनै धनु राशिनि सुबुंफोरा मोजां सावस्रि मोनगोन। बिसोर दाहारनिफ्राय उदां जागोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। बिसोरो नखर एबा लोगोफोरजों दावबायनायाव थांनो हायो। नखरारि जिउनि जेंनाफोरा सुस्रांजागोन। माखासे थागिबिफोरा गोदान न' एबा नोगोराव थांनो हागौ। हारसिं सुबुङा सोरबा जुनिया सुबुंजों मोजां मोननाय मोननो हागौ। गोबाव समनि उनाव गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान प्रजेक्ट जागायनो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नाथाय नखरनि सोद्रोमाफोरजों नांलाय-खमलाय जानो हागौ। मोनसे सिरि गोसोजों थिरांथाफोर ला। गावखौ सामलायनो सर' खालाम। रागानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नाथाय मोजां नङै आदारनिफ्राय गोजानाव था। न'आव संनाय आदार जा। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। गावनि मोनदांथिफोरखौ आंगोफोरजों खुलायै फोरमाय। बेयो सोमोन्दोआव मोजां मोननाय आरो रमान्सखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनिफ्रा दिनै थालांनाय रां मोननायाव गोबाव जानो हागौ। खामानियाव सानस्लाबै फिथाइफोरा माखासे जिंगानि जाहोन जानो हागौ। जिउ राहानि थासारिया गोजौ-गाहाय जाबाय थागोन। माखासे सुबुंफोरा उनमोनथायाव आजै-आजौनि सम्पथिखौ मोननो हागौ। जिउनि लोगोरिजों दावबायनायनि खाबु दं। नखरनि सोद्रोमाफोरनि मददआ गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय सम्पथि बायनाय एबा फाननाया मोजां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआ जोबोद मोजां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया फैगोन। गावनि जिउ राहायाव जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। सिगांनि गोरोन्थिफोरखौ दाफिन। नोंथांनि जिउ राहायाव थानाय हेंथाफोरखौ दिनै फोजोबनाय जागोन। दावगानायनि थाखाय गोबां सनानि खाबुफोर थागोन। बिमा-बिफानिफ्राय मदद मोनगोन। सोलोंथायारि नाजानायाव मोजां फिथाइ मोनगोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब।